हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबावनाय जाबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो सानदों जोंनि बर'नि सासे भेरि फेमास आरो भेरि टेलेन्टेड एक्ट्रेस हेलिना दैमारिनि सोमोन्दै। बिथाङा दिनैसिम मोनबेसे फिल्म्स आरो मोनबेसे मिउजिक भिडिअसफोराव सोरनि प्रडाक्शनाव आरो सोर हिर'फोरजों जयै मावबोखो बेफोरनि सोमोन्दै फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे मोजाङै नायलांबानो जाबाय। थ'दो बिदिब्ला गोबाव खालामाजासे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बिथांनि आबुं मुङानो जादों हेलिना दैमारी। बिथाङा सासे मडेल आरो एक्ट्रेस आरो बिथाङा बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय। बिथांनि जोनोमा जादोंमोन 8 जानुवारि 1996 मायथाइयाव, अब्ला बिथांनि बैसोआ दा 24 बोसोर। बिथांनि सावथुनफोरा जादों फारियै हाइनामुली 6। बे फिल्मा 2016 मायथाइयाव रिलिज जायो जगत बर'नि डिरेक्सन होनायाव, आरो बे फिल्मनि क'-एक्टरफोरा जादों फैला आरो मेन्डेला। बेनि उनाव खैना। बे फिल्माबो 2016 मायथाइयावनो रिलिज जायो फैला बसुमतारीनि डिरेक्सन होनायाव, आरो बे फिल्मनि क'-एक्टरफोरा जादों अम प्रकाश आरो सिमां। आरो बेनि उनाव फोरमायस' हायै गोसो। बे फिल्मा 2017 मायथाइयाव रिलिज जायो गणेश बर'नि डिरेक्सन होनायाव आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय, आरो बे फिल्मनि हिर'आ जादों सिमां सैनारी। बेनि उनाव रेबगन। बे फिल्मा 2018 मायथाइयाव रिलिज जायो धोन ब्रह्मनि डिरेक्सन होनायाव, आरो बे फिल्मनि क'-एक्टरा जादों सोमदोन बसुमतारी। बेनि उनाव अन्नाय। बे फिल्माबो 2018 मायथाइयावनो रिलिज जायो राजा नार्जारिनि डिरेक्सन होनायाव आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय। बे फिल्माव बिथाङा गुबै फावगिरि महर लायाखै, सासे आइटेम डान्सार महरैसो बाहागो लादों। बे फिल्मनि हिर'आ जादों लिंसार बसुमतारी। बेनि उनाव गोथार। बे फिल्माबो 2019 मायथाइयावनो रिलिज जायो राजा नार्जारिनि डिरेक्सन होनायावनो आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय। बे फिल्मावबो बिथाङा सासे गुबै फावगिरिनि महर लायाखै, सासे आइटेम डान्सार महरैसो बाहागो लादों। बे फिल्मनि क'-एक्टरफोरा जादों सुखबिर आरो लिंसार बसुमतारी। आरो बेनि उनाव बिथांनि दासिमनि जोबथि फिल्म गान्जा फाग्लायाबो 2019 मायथाइयावनो रिलिज जायो पंकज लाहारीनि डिरेक्सन होनायाव, आरो बे फिल्मनि हिर'आ जादों सोरां नार्जारी। बिथांनि मिउजिक भिडिअसफोरा जादों फारियै गोरबो खनायाव। बे मिउजिक भिडिअआ 2018 मायथाइयाव रिलिज जायो आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय, आरो बिनि हिर'आ जादों लिंसार बसुमतारी। बेनि उनाव जाहां जाहां। बे मिउजिक भिडिअआबो 2018 मायथाइयावनो रिलिज जायो आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय, आरो बेनि हिर'आ जादों सिमां सैनारी। बेनि उनाव सितwng सिता। बे मिउजिक भिडिअआबो 2018 मायथाइयावनो रिलिज जायो, आरो बे मिउजिक भिडिअनि हिर'आ जादों शरद बर'। बेनि उनाव हेलिना अनरिक्वाइटेड लाभ। बे मिउजिक भिडिअआबो 2018 मायथाइयावनो रिलिज जायो, आरो बेनि क'-एक्टरफोरा जादों जेजास आरो मेन्डेला। बेनि उनाव अन्नाइनि बेन्दोंजों। बे मिउजिक भिडिअआबो 2018 मायथाइयावनो रिलिज जायो, आरो बे मिउजिक भिडिअनि क'-एक्टरा जादों नेलसन। आरो बेनि उनाव फैदव हाय। बे मिउजिक भिडिअआबो 2018 मायथाइयावनो रिलिज जायो, आरो बे मिउजिक भिडिअनि क'-एक्टरा जादों नयन खुंगुर। बेनि उनाव थाव थावा थाव। बे मिउजिक भिडिअआ 2019 मायथाइयाव रिलिज जायो, आरो बे मिउजिक भिडिअनि क'-एक्टरा जादों सिमां सैनारी। बेनि उनाव जोमै बायदि। बे मिउजिक भिडिअआबो 2019 मायथाइयावनो रिलिज जायो मिकी हर्स रेकर्डस प्रडाक्शननिफ्राय। आरो बेनि उनाव बेसेदि समायना। बे मिउजिक भिडिअआबो 2019 मायथाइयावनो रिलिज जायो, आरो बे मिउजिक भिडिअनि क'-एक्टरा जादों सम्राट बसुमतारी। बेनि उनाव नुआ नुस्लाबा। बे मिउजिक भिडिअआबो 2019 मायथाइयावनो रिलिज जायो धीराज प्रडाक्शननिफ्राय, आरो बिनि क'-एक्टरा जादों रन्टु बर'। आरो बेनि उनाव सितwng सिता 2। बे मिउजिक भिडिअआबो 2019 मायथाइयावनो रिलिज जायो, आरो बिनि क'-एक्टरा जादों निग्रराज बसुमतारी। बेनि उनाव नोंखौ लाना। बे मिउजिक भिडिअआ 2019 मायथाइयाव रिलिज जायो आर सानजारां एन्टारटेनमेन्टनिफ्राय। बिनि क'-एक्टरा जादों धोरोम खुंगुर सरि। आरो बेनि उनाव बाजै पेरे पे। बे मिउजिक भिडिअआबो 2019 मायथाइयावनो रिलिज जायो, आरो बेनि क'-एक्टरा जादों अतिजि दैमारी।
बेनि उनाव राखाव रासि बे मिउजिक भिडिअ'आबो 2019 मायथाइयावनो रिलिज जायो धीराज प्रडाक्शननिफ्राय आरो बेनि क-एक्टरा जादों बिराज मुसाहारि। बेनि उनाव लोगो बे लोगो मिउजिक भिडिअ'आबो 2019 मायथाइयावनो रिलिज जायो श्री ब्रह्म प्रडाक्शननिफ्राय आरो बेनि क-एक्टरफोरा जादों वन आरो दीपक। बेनि उनाव जारौ नोंदि बे मिउजिक भिडिअ'आ 2020 मायथाइयाव रिलिज जायो जिउ मिउजिक प्रडाक्शननिफ्राय आरो बेनि क-एक्टरा जादों नकुल बर'। आरो बेनि उनाव सिमाङाव आनलिमिटेड बे मिउजिक भिडिअ'आबो 2020 मायथाइयावनो रिलिज जायो आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय आरो बेनि क-एक्टरा जादों लिंसार बसुमतारी। बेनि उनाव नागिरबायो आं बे मिउजिक भिडिअ'आबो 2020 मायथाइयावनो रिलिज जायो आर सानजारां एन्टारटेनमेन्टनिफ्राय बेनि क-एक्टरा जादों मनीष सरगियारी। आरो बेनि उनाव बिथांनि दासिमनि जोबथि मिउजिक भिडिअ'आनो जादों सिमां ना मोगथां बे मिउजिक भिडिअ'आबो 2020 मायथाइयावनो रिलिज जायो आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय आरो बेनि क-एक्टरा जादों सिद्धार्थ बर'। बिथांनि आपकामिं मिउजिक भिडिअ'आनो जादों लासै लासै आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय बे मिउजिक भिडिअ'नि हिर'आ जादों लिंसार बसुमतारी। नोंथांमोनहा आंनि बे भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअ'खौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो सेराव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअ'सफोरनि आपडेट्सफोरा नोंथांनिसिम सौहैयो।